बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां होनो सिगांदों। सासे फरायसाया देहानि गिख्रंथाव बेरामजों भुगिनांना खैफोदाव गोग्लैनांदों। फाहामथाय होनो रां रुफानि आंखालाव हालाय-हाफाय जानांदों। बाक्सा बरमा फरायसालिमायाव फरायबाय थानाय फरायसा लाइस्रि सपना बर'आ गोबाव समनिफ्रायनो किडनिनि गिख्रंथाव बेरामजों भुगिनांनानै दं। गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव गोबां रां गारनानै फाहामथाय होनो नाजादोंब्लाबो दिनैसिम फाहामथाय होनो हायाखिसै आरो बे समाव मोजां फाहामथाय होनो नाजादोंब्लाबो नखरनि थासारिया सौहैस'आसै, जेराव दिनैनि समाव न'आवनो गोग्लैसोनानै दं। बेनिखायनो दुखुथिया नखरा ओनसोलनि फिसाजोनि गाहाम आरो गोजौ फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम राङारि अनसुंथाइ बिहरदों। गोसो गुदुं अनफावरि रायजो राजाफ्रा अनसुंथाइखौ बेंक एकाउन्ट नं 388112889030 IFSC कड SBIN 0005243 एकाउन्ट हल्डार मोदानसार बर'आव हरनो हागोन, नङाब्ला पेटिएमनि गेजेरजों 8822059372 जानबुं अनजिमायाव हरनो हागोन। लोगोसेयैनो 8822540106 जानबुं अनजिमाजों लाइस्रि सपना बर'नि बेरामखौ खौरां लाहरनो हागोन। नोंथाङा सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय-सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय-सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।